अखा नै सिजोब जोब्बाय मेकआप खालामनांसिगोन दा मेकआप खालामालासिनो रायलायनानै जि अखा आयौ दै मेगनावनो गैलानो फैलायबाय बब्रा मेकआप लायाखै दिनै मेकआप लायाखै नायना Anis agak Mika kok gimana? Ya, bonus bye Berat pun sudah kadang gini ya Mekonane angnya nih Baru bisa renang Berat pun sudah kadang Saya ini hidup membesok pribadi Hey hidup More vlog Hai Gordy Halo Tupuni? Kotiwan eh? Dunang kadang Dunang kadang bawa dong kadang Pat makalam na upaya kamani is kamani Đang mà biết đâu rằng nó đang ngửi nè Mới sure dah kamu tu kita Malaysia lagi ya nanti ni ukar yang lain sini berat bad dulu na dokan ni berapa kita mau video jangan gusta santi mengendau no Deklar udah sekarang gimana zip kezadı nengni takai faiza orno takai anggi kepuzawi tademen mana skuti deh nyampe tangna nih Isok kosong ni Mbak Nurul tadi bebor nala megon sana ya sekarang main afungau gimana undu main tandang sekarang nih oba megon sama ya udah deklarnya Masa gila Kamar ni udah ni Berkana kam sebab Nunggu sama cewek masan nih Hey, nih Kau tahu dengan mata boros kelab orang kebenar ya nih I am the one, the way you Nggak box kelapa nih ya, susah nih. Mana? Nggak malis sabur ini nu kesini bah. Malis sabur. Lalu rumah bini nama nani yang kesenggol. Lalu nung korok. Angin Biar mana yang monos nih. Bedeng mana, mahasiswa sendiri dah mana. Laut rumah bini nama mana biasa bapra laut rumah. Hey, laut rumah bini nama ada sendiri. Nei oरैबायदि अखा हाबाय थादों ओमफ्राय दा जों शुटखौनो स्टार्टखौनो खालामनो हायाखै आरोना सेकेन्ड डेआव ओरैबायदि अखा नै दायो आंखौ दिपांकरा मेकआप खालामसिगोन दिनैनि मेकआपा नायलांदों माबोरै दिनैनि मेकआपखौ नायलांबाय थादों बोरै मोनो एक्चुअली आंसो मेकआप खालामो अब्लाबो दा मेकआप आर्टिस्ट मेकआप खालामनाया बरिया जाखायोना ओमफ्राय नै खानायखौ भिडिअ लाग्राया खानायखौल' दांखायो आरोना जितु मेकआप आर्टिस्ट दङना बेहा उदालगुरियावहा गावनि बिउटि पार्लार दखान दंखायो फेमासखा बेयो उदालगुरियाव दिपांकर होनबा गासिबो सिनायखायो नुवाखै पार्लार दंखायो नालाय मालाय गावनि खानाया जि मोजां जोंनियाथ' मोजाङानो नङा जोंनिख्रुइबो बिराद मोजां Nah, makeup complete जाबाय किन्तु आं बे ब्लाउजखौ गानथ'ला बारा मोजां मोनाखै बेखायनो दा चेन्ज खालामनो होननानै सानदों आङो सिदों बादनो खालामना होदों एसेनि गाहायावबो ओरैनोथ' आं मोजां मोनदों दिपांकरनि देलायना होनायखौ बाट आंना मोखाङानो साइज नङाब्ला माथो साइज नुनोना अब्लाबो गाव लुगैनाय बायदि फुननो होबाय आरो आंना एसे एनै माखौबा लगायदेरनानै नङाबा माखासेया दुखु मोनोना बिदि अब्लाबो ओमफ्राय नै कमप्लिट जाबाय आं बे कालारनि ब्लाउजखौसो गानबाय माने आङो दहायनिखौ बारा मेट्स जानाय बायदि मोनाखैमोन नैबे जों बेखौ गानबाय आरोना फट' उथिबाय थादों नुवाखै जि फट' उथिसोदों आयु पसा आयु आं हालनासोलै इदि उथियो आरो फट'खौ इदि उथियो आरो बे जाबाय गय उदालगुरिनि हेन्डसाम बय आयु अंदर ले जाओ अंदर
ओमफ्राय नै हेयार स्टाइलखौ एसे सोलायदों माने बेक कम मारिना होदो आरोना मा होनो इदिखौ मा होनोथाय जिखुनु आरोना उल्था खानना होदो होमबाना रोजा नुयो आरोना ओमफ्राय मा होनो आङो बिदि खालामबाय थाबाबो बेक बखिबाय थायो आंखौ जाय लोगो मोनदो मेकआप आर्टिस्टफोरा बिसोर मिथियो आरोना आं माबायदि ओरैबायदि बेक लारायबाय थायो सोरबाथ' रायग्रा मानसिखौ मोजां मोना ना सोरबा बोरैबा मोनलायलायदों आरोना मानसि रायबाय थायो बेलाय होननानै खिन्थु माखासेयाथ' मोजां मोनो खिन्थु माखासेया नायनो बायो आरोना नायनो बायो माने इरिटेट जायो आरोना जेनेबा मानसि बेक बेलाय बिदि होननानै माने आं जुरुलनि मोनसे आं सिक्रेटबो नङा मा होनगोन बिराद डेन्जार मोनसे खोथा आरोना बेनो खिथानांगोन ओमफ्राय बे मिथिबा हार्ट एटेक जागोन खिन्थु आं दा खिथानो गोसो गैथ'वा मानो होनोबा शुटिंआ दासो स्टार्ट जादों ना ओमफ्राय दा शुटिं जोबनायाव खिथागोन ओमफ्राय इयो दिनै थांनानै न'आव उन्दुनो हानाय नङा आरो बे खोथाखौ माने बेसेरा स्कुटिजों फैनांबायना इयो ओमफ्राय माबा सिजोमबाय ओमफ्राय सिजोमनानै गामसा गानांबाय आरो मा खोथा देलाय हार्ट एटेक जादों आरे नोङो दा शुटिं जोब्बा आं नोंनो खिथागोन ओमफ्राय नों दिनै हरसे उन्दुनो हानाय नङा बिनि थाखाय आइ एम सो सरि मा गिथावना हस्सा खोथा गिथावना नों जिखुनु मोजाङै उन्दुनो हानाय नङा आरो सोरबा सिख्ला फसायनाय इदि नंस्राया नोंहा रातुकानिन आराम जागोन आरोना माबायदि दा उनाव खिथागोन गिदों हस्सा गड प्रमिस नों बे खोथाखौ मिथिबा गिमारगोन आंनि जिखुनु आरो बे खोथाखौ मिथिबा नों गिगोन आं खिथागोन सोरा मा जादों कर'ना जादों दा ओमफ्राय नै दा जों बिदि मिनि थानांबाय आरोना नै बे जाहैबाय आगै बिरखम आंनि बे रुमबां खानाय सिद्धारजों मोनसे शुटिं जादोंमोन ना बेनोमोन भिडिअग्राफारा ओमफ्राय मा होनो दा जोङो ओंखाम जानो फैबाय जोङो ना बिदिनो मिनि टाइम पास खालामनांगौ गोनां जाबाय आरोना मानो होनोबा अखायाथ' गानायनि नाम लाखायाखै ओमफ्राय आं बे अखाखौबो आं सानना लादों आरोना इसोरा बोर सारस्रिहरदों होननानै मिथिला मा खिन्थु पजिटिभ वेयाव लादों आरोना अमा बिबुबो मोनो बेयाव ओमफ्राय नोंलाय मा जागोन मटन जागौमोन मोनगोन आं नाथाय मटन मोना इयाव नोंथाङालाय सारा मा जागोन अमा हे जा नोंनिया जेबो नङा दे अखायानो सुटखौनो लानो हाला मा जागोनथाय मिथिया ओंखायनो खामखौ जाखाना लानोसै आरोना गैया मा जागोन आरो अमाखौनो जाखागोन अमानि अनगाथ' बेलेग बुस्थु जानो मोजां मोनखाया मोजां मोनो मोननाया होमबाबो अमा बायदि बेलेग बुस्थुआनो मियानि बायदिनो दाखालि बायदिनो खिन्थु दिनै केरेलानिफ्राय फैदों जाबायानो जादो आंखौ बेबायदि जानाय नुबा मानसिफ्रा गिलायलायगोन आरोना ओमफ्राय आरो जोंनि शुटिंनि मानसिफोरखौबो गिलायलायगोन माने बा माइसि जानो हायोलै मोननै मोनथाम आइटेम लानानै इदि होननानै सानलायलायगोन आरोना मानो होनबा बर'खासो एसां साननाय नङा आरो पियासफोरखौबो जि जायोना जोङो बानलुफोरखौबो जोबखालायलायदो ओमफ्राय नै आं बे भिडिअखौ ना हरनि दायो बेसे जाखो मिथिबायना दायो हरनि 2टा बाजिगासिनो आरोना ओमफ्राय आं रेकर्ड खालामगासिनो माने भइस अभार होगासिनो आरोना ओमफ्राय जोंहा बाबाया हंख्रगासिनो खोनादों नामाथाय मिथिला आङो खोनादोंसै मिन्थावना माने बेलेग मोनबा रायगौमोन आं उन्दुनो हाया आं सोरबा खाथियाव हंख्रबा खिन्थु बिफा जाहैबाय नालाय रायनोबो हाया एकदम टाइगार ना मा होनो आरो टाइगार नङाबाबो आंसो टाइगार जोंहानि न'हा माने आं टाइगारबाबो आं मिथियो आरोना सोरखौ हरनाङा खिन्थु बे बिफा जाहैबाय नालाय बेखायनो माने बेखौ जेबो बुंनो हाया जाबाय आरोना मानो होनबा बेनोथ' आंखौ जन्म होदो बे गैयामोनबा आंथ' टाइगार जानो हायामोन भिडिअ लागासिनो अखाबो हागासिनो मा खालामनो मिथिला जोबला दिनै बाहुबली रे बाहुबली जय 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 हो बरौनी बाहुबली जय हो
Morom dile sene dile. Morom dile sene. Akura. Zak sonuli. নিজৰ ফটেজটো চাই আছে ছোৱালীটো কেনে হৈছে অ নাজনা চাচোন যদি ভাল হৈছে ভালেই আৰু হয় নেকি অকমান ক্লোজটো দেখা কি দেখাই আছে দে লবিতে দিছে কি কৰি গাড়ী চলাই মোবাইল পাইছিলেন নলাই এইটো ড্ৰোন বাবা আমাৰ Zuru lalai bye bye Zuru lalai aga birkom bye bye salam bye bye tata ओरैबायदि मेंबाय थैसिगोन माने बेबायदि जाय जाय बिथांमोना शुटिं खालामो बिसोर मिथियो शुटिंआव बेसे खस्थ' जायो ओरैनो फैसा मोना खस्थ' खालामबासो मोनो आयु बिराद मेंबाय बाट बेबायदि खस्थ' खालामनायनि फिथाइयाबो मोजांबो जायो जुदि मोजाङै खामानि मावलाङो ना मा होनो आं एसे लामा खोमसिखौ देखायनोसै सानदों आं बारा मोजाङै शुट माने बारा मोजाङै व्लग खालामनो हायासै जास्ट ओरैनो बिहाइन्ड दि सिन माबायदि शुट खालामो खैजोन मानसिफोर थायो मा सोरजों मा खालामनाय मा माने बेखौ एसे देखायनो हाबाय स' मोजां मोनबाय होननानै बुंगोन ना बुंला मिथिला जिखुनु कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय जा एसे हायो आङो खालामनानै देखायबाय मानो होनना बुंबा टाइमा बिराद माने सर्ट जायो आरोना बिदि शुटिं टाइमाव माने आरो बावलायलाङो माने आं खामानियाव गोसो होनानै बेखायनो bye love you so thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय नै दा भिडिअखौ बाराद्राय इसेबां माने जावनाङा आरोना माने मा होनो जा एसे हायो ट्राइ खालामबाय मोजां खालामनो आरो दाबायदि कर'नानि सिटुवेसनावथ' जेनेबा जेरावबो थांजाया आं आंनि प्रिभियास भिडिअआवबो बुंखादों बेखौनो माने लकेलावनो लानानै माने फोजोब्बाय आरोना नोंथांमोनखौ जास्ट एसे टाइम पास खालामहोनो थाखाय इन्टारटेन खालामहोनो थाखाय so thank you so much